তিনি সঞ্জয় जों खोनाखा खरकसा एडिसिनि आदं ताइबो खरकसा दङ जे आबो चिनि आबो CPM निया ताइ गुबुन पार्टीनि बरक बिलियै राज्यपालनि थानियाव थाङै ताबुंनि जे एडिसिनि एक्जिक्यूटिव कमिटिनि स्लाइनानि बागै बरक अर थाङै आबो ए सेक्रेटारिनि थानियावबो कायसा नोटिस रिखा राज्यपाल मालायखानि खोनाखा एवं और सोशल मीडिया रगबो आवायंखा जे राज्यपाल नगो थांनाय जे खरंगने एक्जिक्यूटिव मेम्बर खरकसा ताई खरकसा बरक बाजेबो ताइबो 13 जना बरक सिग्नेचर रिखा हेनै लगे लगेनो सुं औ 13 जना बाय कक सलायखा जे आमतै बरक सय रिखा रिदि रिखा हेनै बरक साखा आमतै कोनो सय बर रिजागिया जे एडिसिनि ताबुंनि एक्जिक्यूटिव कमिटि सलायनानि बा ताबुंनि एक्जिक्यूटिव कमिटि चिनि एडिसिनि बा एडिसि एलाका आमसयनि बरंनि बागै सामं काहाम तांगिया बरक तांमानिया आमतैबो कोनो बंनि कोनो अभियोग बक्रुइ हिनखे आबो राज्यपालनि थानियाव जे थांनाय बिनि षड़यंत्र कारण जों आगेफानो खबर मानखा बीजेपी बरक एडिसिनो सबायनानि बागै एडिसि बिसिङाव अराय पराय फ्लांनायनि बागै थांनाय जे तालथाम तालब्रै सेकां हुइदिनो बरक षड़यंत्र खाय दङ गोबां रां जे लोक फुनगै एडिसिनो सबायनानि बागै चेष्टा खाय दङ आबो जखन खायमानलिया तिनि नकल सयरि हुइ फल्स सिगनेचार हुइ तिनि सेक्रेटारि थानि थांखा बीजेपीनो थांखा एवं चिनी जे ओ 13 जन जे बुमुसैका बरक आबो जले जागै खनामनो बर आगतला फायै थानसावै बाक्सावै जे बरंनि बेबाग जे कन्सपिरेसी ओ एरेंनो लुकुनि बुसकांग जे आबो साख्लायनायनि बागै बरक खायनाय काजै आबुनो रगै कोनो माने कन्फ्यूजन होननानै आबुनो रगै कोनो सन्देह खाने कोनो कारण करै एडिसि ग्राफ खाय दङ एडिसिनि एक्जिक्यूटिव कमिटिनि उलव जे बरक खरंनि बादे बाकी 28 जन एडिसि मेम्बर बरक ग्राफ खाय दङ जे अर कोनो बेजालंनानि कोनो कारण करै